दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि मानगेजेर खोरोमदाव औवारि बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायबाय। लोगो आफादगिरि रन्जन बसुमतारी बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आङो गुरै खावलायबाय। आरो बे समाव बर' बिमा गौथुमनि गाहाय लेंथारगिरि लीला बसुमतारी मानगेजेर बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आं गुरै खावलायबाय। बे समाव जोंनियाव गुबुन गुबुन दैदेनगिरि आलासि बिथांमोन दंमोनब्लाबो बे समाव बेनि थाखाय बरायनाय हाबाफारिखौ दोनथ'नो सानदों। बे समाव हाबाफारि बायदि दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिलाखौ बेरहोनो थाखाय आफादनिनो मानगोनां आफादगिरि हुसि दिपेन बर' बिथांखौ खावलायबाय मदद खालामनो। लोगो आफादगिरि फारि खोरोमदाव औवारि रन्जन बसुमतारी बिथांमोनखौ गुरै खावलायबाय। It's so long, let long live, long live. It's so long, let long live, long live. Jai Guru Harene, Jai Guru Harene. Dularai Guru Puraisya Pajiu, Lauteng. Dularai Guru Puraisya Pajiu, Lauteng. Dularai Guru Puraisya Pajiu, Lauteng. Jai Guru Harene, Jai Guru Harene. Goजोननाय थाबाय आरो बे समाव मानगेजेर दुलाराय बर' फरायसा आफादगिरि हुसि दिपेन बर' बिथांखौ बे समाव बिबुंथि लाखिनो थाखाय आं गुरै खावलायबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि बोसोरसालियाव जथुम्मानि आद्रा थानाय थान्दै जथुम थांनाय 13, 14, 15 आरो 16 सानब्रैनि मेहेरगोनां हाबाफारिजों दतमायाव खुंफुंनाय बे जथुम्माया मोनसे जोबथा हाबाफारि जोंहा दङमोन आरो फ्राय 2.5 दान बे सम खोन्दोखौ जोङो बारबोनानै दिनैहाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि गोलाव नीलेश्वर ब्रह्म बे अडिट'रियामाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै बे जोबथा थान्दै मेलखौ बा जथुमखौ जों खुंफुंनो थाखाय आखायाव लादों आरो दिनैनि बे जोबोद ओंथिगोनां मेहेरगोनां हाबाफारियाव बाहागो लानाय आरो जोंनि बिबार बावनाय हाबाफारियाव जों लिंहरनाय बे मुलुगसोलोंसालिनि मानगेजेर रेजिस्ट्रार डक्टर सुबुं बसुमतारी सार जोंनि गेजेराव दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि खुंथा सर्गियारि गाहाय नेहाथारि फणीन्द्र बसुमतारी जोंनि आफादनि सानै लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारि रन्जन बसुमतारी जोंहा बुंथिगिरि अबिद नार्जारि लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म नेहाथारिफोरजों लोगोसे गोबां जोंनि दैदेनगिरि गासै जोंनि जिल्ला आफादफोरनि आफादगिरि गाहाय नेहाथारि जिल्लानि जोंनि केबिनेट आरो आनसलिक कमिटिनि बाहागो लाफैनाय गासै थान्दै लोगो नोंथांमोन स्पेसियेलि क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बे बानजायनायाव जोंखौ मैखोम मदद होदों जिल्लानि आफादगिरि पिपेश दैमारि आरो गाहाय नेहाथारि राथिया बसुमतारी आरो बिथांमोननि गासै टीम दखरा आफाद नर्थ क'क्राझार आं बयनिसिमबो गिबियावनो आरो बे हाबाफारियाव जों बर' बिमा गौथुमनि मानगेजेर चिफ जोंनि माने मिरुनि कनभेनर लीला बसुमतारी बायदि दङ बयनिसिमबो गिबियावनो आं फुंबिलिनि गाहाम हामलायनाय खुलुमनाय आरो आफादारि बिथिंनिफ्राय बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि हामलायनायखौ बावहरदों दसे समनि उनाव थान्दै जथुमनि हाबाफारिया जागोन आरो बेयाव गोबां बाथ्राफोरखौ सावरायगोन बेखायनो आङो गोलाव बेयाव बिबुंथि लाखिनो सानाखै मोननै हाबाफारि जोंहा दंबावो बड'लेण्ड मुंख्लं गेदेमा बिथांमोननिसिम बिबार बावनाय आरो बिनि उनाव जोंनि बड'फानि माहारिनि बिफा
जोंनि जेब्लायबो आदर्शनि जोंनि जि गेदेमा दैदेनगिरि बिथांनिसिम बिबार बावनाय हाबाफारि दङ बेखौ मावफुंगोन। मोनसेल' बाथ्राखौ आं फोरमायगोन, दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लायबो गोमो गाबनि जि फिरफिला आरो बे दाहाल आरो थुंग्रिनि फिरफिलानि सिङाव जोङो बे मावथिफ्रा गसंनानै 1967 मायथाइनि 15 फेब्रुवारिनिफ्राय दिनैसिम जेसेबां जथुम्मा जोंनि थान्दै जथुम्मानो जा, जोंनि एनुवेल कन्फारेन्स, डेलिगेट सिटिंआनो जा, डेलिगेट कन्भेन्सनानो जा, जोंनि गुबुन गुबुन हाबाफारिफोराव जोङो जेब्लायबो मैखोमै जोङो बाहागो लादों, जाफुंसारदों आरो फिरफिलानि सिङाव थानानै माहारिबाद, माहारिनि आदर्श, हारि दानाय, हारिखौ सिबिनाय, हारिनि मोनफ्रोमबो जेंना जेंसि, हारिनि इसिङारि आरो बायजोआरि जिखिनि जोंनि सुथुरफोर दङ, जिखिनि चेलेन्जेसफोर दङ, बे गासैखौबो जोङो जुजिबोदों आरो जुजिनानै दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै 42 बोसोर सफैदों। आरो जोंनि जि स्ट्रागल, बे जि मट' लिरनाय दङ, बे इउनिटि, स्ट्रागल एन्ड प्रस्पेरिटिनि बाथ्रा बा जोंनि जि मोनसे माहारिबादनि जि आदर्श, बेखौ जों मालाबा कमप्रमाइज खालामाखै। कमप्रमाइज खालामनायनि बाथ्रा गैया, दिनैबो गैया, इयुनावबो गैया, थांनाय समावबो गैयामोन। आरो बे आनकमप्रमाइजिं जि मोनसे दुलाराय बर' फरायसा आफादनि जातीयताबादि जि चेतना आरो सिन्ताखौ लानानै हाबा मावनाय, बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि डिसिप्लिन, जोंनि आदर्श, जोंनि मावथि दैदेनगिरिफोरनि जि कमिटमेन्ट आरो जि डेडिकेसन, माहारि सिबिनाय, माहारि बादनि फारसे जोंहा स्ट्रं जि मोनसे फिलिंस, बेनि सायाव फोथायनाय लाखिनायखायनो आरो मावनायखायनो दिनै गासैबो बर' माहारिनि साफ्रोमबो सुबुङा, बेक्तिया दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव गोथौ आरो गुवार मोनसे आत्मबिश्वास दङ। दिनै सारा आसामाव, सा सानजा भारताव आरो भारत नाङै, मुलुगनाङै दुलाराय बर' फरायसा आफादनि जि डिसिप्लिन आरो बे मोनसे गेदेरथार जि मोनसे आफाद, बे आफादनि फारसे बयनिबो श्रद्धा आरो सन्माना दिनै दङ। बेखायनो जों मोनसे सिस्टेमेटिक मोनसे अर्डार आरो डिसिप्लिननि गेजेरजों थांनाय 13, 14, 15, 16आव जोङो जोबथा हाबाफारिखौ मावफुंनो हायाखैमोनब्लाबो आरो गेजेर समाव 1 मेआव बड'फानि मुसुखा आरो लामा बेखेवनाय गोदान दिल्लीयाव हाबाफारि लानायनि थाखाय आरो 12 जि जोंहा मे दङमोन, जों मोनसे थिक खालामबावदोंमोन, बेखौ जों एक्सटेनसन खालामनो बेखायनो गोनां जादोंमोन जे भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव मोनसे दावहानि थासारि आरो बेयाव सानब्रैनि मोनसे दावहा, बे दावहानि समाव देशनि स्वार्थनि थाखाय आरो देशा जेब्लाबो सिगां, माहारिया जेब्लाबो सिगां आरो बेखायनो जोंनि हाबाफारिखौ जों सोलाय सोल' खालामनानैबाबो लानो हायो। बे मोनसे उद्देश्यजों जों बेखौ पस्टपन खालामनानै दिनै 3 जुन 2025 मायथाइयाव जोंनि आद्रा हाबाफारिखौ दिनै जों मावफुंगोन आरो बेयाव गासैबो जोंनि जेंना जेंसि इस्युज प्रस एन्ड कन्स सावरायनायनि उनाव माखासे रिजलिउसन जों लागोन। गोजाम आफादखौ सिमफायनानै गोदान आफाद दानाय बेयाव हाबाफारि जागोन आरो गासै जिल्ला आफादफोरनि जोंनि थान्दै, दख'रानि थान्दै आरो जोंनि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि दुलाराय बर' फरायसा आफादनि इउनिट, आं बिथांमोनखौ धन्यबाद बावदों। बिथांमोना जथेस्थ' फरायनायजों लोगोसे एबसुखौ फोथांना लाखिनाय आरो बे हाबाफारियाव बिथांमोना मदद होदों। आं बे समाव गोलाव बाथ्रा बुङालासिनो बड'फानि आदर्शआ जोंनि बयनिबो जौसिन आथालाव दङ आरो बे आदर्शखौ लानानै हारि दानायनि थाखाय जोङो थैस' थांस' हाबा मावलांगोन। हारि दानायाव मालाबाबो जोंहा कमप्रमाइज गैया आरो हारिया जेब्लाबो सिगां, बिनि उनावसो दुलाराय बर' फरायसा आफाद, बिनि उनाव जों साफा साफा बेक्तिनि माने बाथ्राया फैयो। जातिनि थाखाय आफाद, आफादनि थाखाय जों आरो बेखायनो जों 3 नम्बरावसो दङ। दा जों बे 3 नम्बराव थानानै आफादनि डिसिप्लिनखौ मानिनानै, आफादनि प्रिन्सिपाल आइडिय'लजिखौ मानिनानै दुलाराय बर' माहारिनि थाखाय हाबा मावलांनाया जोंनि मोनसे गुबै थांखि आरो बे बाथ्राखौनो गोसोखांफिननानै फिन खेबसे समायफोरा लानानै फिरफिला बिरहोनायाव फंनैसो बाथ्रा जि बुंनाय, नोंथां बिथांमोननि सिमांनि श्रद्धा, आंनि माने खुलुमनायखौ बावनानै, बड'फानिसिम आंनि श्रद्धा आरो खुलुमनायखौ बावनानै आंनि बुंनायखौ बेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों। थेंक इउ।